Ayo. Kiong chưa mày bữa điện. Berat, mun sih mun kah? Hazar. Mun baik. Dalam bikum cakap sih. हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ नै जोंहा दिनै बिबनांनो हरनो थाखाय माखासे माल माथाफोरखौ नायफैदों आरोना लोगोफोर नैबे बिसिनाखौबो नुला आरोना गासिबो हरनो थाखाय पेकिं खालामजोब्बाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय सियार बिदि सियारा 6 खान दं आरोना लोगोफोर नैबे गंब्रैल' दङ ओमफ्राय जाहैबाय नैबेयो जाहैबाय डाइनिं टेबोल आरोना लोगोफोर जा बिबनांमोना सौफैयाखैमोन आरोना ओमफ्राय आङो फुङाव खामानि मावनायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै डाइरेक्ट आङो दुगैखांबाय ओमफ्राय आइमोनजों बेखौ नायनो फैफाबाय आरोना लोगोफोर न' खाथियावनो बानायहोखादोंमोन नालाय ओमफ्राय दायो संनाय खावनायबो न'आव सोलिगासिनो लोगोफोर दायो नायलांबाय थादो लोगोफोर बिबनांमोनाबो सौफैयाखैमोन आरोना ओमफ्राय जोङो नैबेखौ नायफैनो फैग्रोदों आरोना लोगोफोर नैबे जाहैबाय सियार ओमफ्राय बे जाहैबाय डाइनिं ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसनाफोरा नोगोर गोजौखानि आंनिफ्राय जौसिनखा ओमफ्राय नुनाय नंला आरोना लोगोफोर पेकिं खालामजोब्बाय ओमफ्राय नैबेबो आरोना नैबेबो मोनसे लोगोफोर दुला जाजोबनानै दं आरोना नै ओमफ्राय सफा सियारा जाहैबाय नैबे बिथिं दोननाया आरोना लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि नुदों नै लोगोफोर जि मोजां माल माथा दं आरोना नै मन्दिराबो जि मोजां नुखादों ओमफ्राय नैबे जाहैबाय सफा सियार लोगोफोर नै माबायदि नुदों ओमफ्राय सफाया मोनसे दंबावो आरोना ओइ खनाथिं दङ दायो देखायबावगोन र' बेल' नङा आरोना मोननै नैबे मोनसे बैथिं मोनसे दंबावो आरोना लोगोफोर सियारा बेनो जागोन ओमफ्राय डाइनिं टेबोला नैबे ओमफ्राय बिसिनाखौ नुला फैदो मा थांसै फै जा मोजांनो माल माथा दंखायो सोरनोबा नांगौबा जोंनि बरमायाव मोनगोन आरोना नोगोर मोजां माल मोनो बे दखानाव जोंहानि खाथियावनो ओमफ्राय नैबे मोनसेबाव आरोना जोंना सफाया लोगोफोर ओमफ्राय लाइट होआखैमोन नालाय मारैबा नुदों आरोना कालारखौ न'निजों एखेयानो लोगोफोर नैबावनावल' बे मा होनो गेजेराव गुफुर होदेरनाय दं आरोना न'निया गैया न'निजों एखे जागोन बे रखम जागोन आरोना ओमफ्राय मामिया नै दखाननि नैबे दाउखौ लानो नागिरबाय गनाखाना आंनि फिसाया मा बुस्थु साननाय खोमा दाउखौनो जों दायो थांसै न'आव गोलैगोनलै दखाना देनजा गिलिरखा खाथियावनो बानायहोदों नैबावनो जोंनाव जायनो फैयो गथ'फोरा नैबे साइकेलखौ मोनैनि गाबलांबाय थायो नै साइकेलनि गारिखौ नैबे गारिखौ माथो खामजोब्बायसो सारायासो खामदों दे एम्फौआ खामाखै गेन्द्राया संनायाव बहु हमथारदों खालि लाब्रा ओइ बेयो खालि लाब्रा दा मोननै संनाया होथारदों सबाया संबावखैसो ना खांसै एथ' मोजां जाबाय नै गोजा बरिया साइस जाबायलै वा गोजा गाव गोजान जा आयै बिदिबाय बाराबो मोजां जाथारबाय नै बेहा आलु भाजा आलु एवदों ओरै जासिगोन खोमाहाय रुइबाय जोंहा आलासि फैदों केन्द्राया फैबायलायनो आन्दायलायदों खोमा थिनदां बयलार बे बोरमा बेदर बे जाहैबाय आलुसो नैबे अमा गोरानजों सबायजों आरोना लोगोफोर दायो अमाखौ एवनानै लाग्रोबाय दौखावलायलायबाय सबाय अमा लकेल हौवा गोदान हिनजाव गोदान लाबोनाय दाउ लकेल मारै मानैमोन आलु होगोन दा आलु जा दैसो लोंदों आय र' ब्राइट
Tadi deh ay. Ngalai deh. Info faja. Sadar. Dali jहल संलायबाय नै न' सिङाव मोनबायानो सबाय जाया नालाय सोरबा सोरबा बेखायनो दालि संदों ओमफ्राय नैबेयो दाउ लकेलजों आलुजों दालिया जाबायानो सबाय जाया नालाय ओंखायनो दा अमा दा Hey, rasta lagi mo. Kewakor. Tel. Kawa kenal deh. Sandal sur kore na kali kudo. Kali lastat sandal tu ani kene diso hatot ha. Ye ko jemon asani le full kar ho. Dubar ho. Dora kite sandal lage. Dora bisi jay. Tai ko jemon asani le tai full kurse. Keton kuri lafta eta. Aje pura fine na yaar. Saya naik ke mana ni saya sangat. No, enuka kuri pani ani se mo dekha paisu. Direct. Aru juta polaisi. Aru inke baat. Sunu machi ke din. Haib cha. Jane de. Na lo chhod jane. Maku. Mobile amuk dangi puisa lagi amak. Mobile nanggi amak. Deh mami foto klipnya deh. Sunu. Lip lah ama lipa. Priyanka, oh, koina parang lo bala kasi mo. Ay, yung munsabi di ko. Tanya mo sabi.
बेखौ होनदों आंथ' खेराया बारनो गंनानै होगोन नामा ओइ ओरै लानांगोन ओमफ्रायसो होनांगौ गथायखौ होमबासो बिसा मादै मोनदों नालाय दे आरो खुवायो দিব নিজে নিজে খাব নাগে দিননিफ्राय सुला আৰু 500 টাকা खुलुम मा खुलुम जाया बेलाय थांसै ओइ आयै एरना हरलाय गोमो मोनो मालाय हाबायावबा दख'ना गोदान गानद्रायाखै नालाय बेनो मोजां बोरो हालि बोरायाबो खारनाय बोरा साइज ओंखारदों गिजा थांसै आङो थांसै Tata deh, tata. Bang ini bang ini deh. Sudah gimana? Sudah fulun nager kau. Mana anu fulun kau apa kulai? 큰큰하우스 दायो आलासिफोराबो जाखांजोब्बाय गासिबो न'नियाबो जाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय माखासे थांबायानो आलासिफोरा लोगोफोरा ओमफ्राय आं भिडिअखौ फारसेनिफ्रायनो आराम फारि फारि लानो मोनासै आरोना मामिखौ लानो गोनां जायो नालाय सम भिडिअ खालामनांगौआवनो मामिया गाबना होयो मामिखौ लानांगौ जायो नालाय बेखायनो फारि फारि लानो मोनासै आरोना लोगोफोर भिडिअखौ ओमफ्राय जोङो जमानो जि मिनिनाय जाबाय आरोना लोगोफोर जमा लोगो मोनलायबाथाय बिदिनो आरोना जोंना मिनिनायासो आंनिखा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिसोरबो आलासिमोन आरोना दायो बिसोर माने आलासिफोरा थांग्रोनो नागिरबाय आरोना गारि गंनै फैदों नालाय गारि गंसेनो थांग्रोसिगोन आरोना नैबे दानि आइखौ खुलुमनाया जोंहा नानिनि बिजावजालि आरोना लोगोफोर गानथारदों कालारखौ आइ आब' ए आइ ओमफ्राय दाउला दाउजो हिनजाव गोदान हौवा गोदाननो हरसै दाउ मा देनां थांबा मोनजाहैगोन जोंहा लाया मा दाउखौ नाङा दे बाबायाव थांखादो ओरै आनिया थांसिन आनिया Mami. Maya. Ini no monte. No monte. Apa? Jai ना नों जै नांगौथ' नों हाबा आनिखौ जैनि थां जै नों गाहाबो थां होनै थां बै फिखौनो दे थां दे फियाखौबो दे जै दे मा दे फिखौबो दे फिखौलाय फिखौ मालाय बिबायखौ थौ खुलुमस्रांबाय नालाय थौ थांसै ना प्लास्टिक बनायानो जासिगोनलै इयो प्लास्टिक बनायानो जासिगोन बेयावनो थानानै खुलुमबाय थानोसै बोर हो माउसलिबाय आइलाय आरो खुलुम मोजां खेबबाव एसेबाव
Ai, mami ni yang kulum nak lah, ha? Kiau cuma baru ni. Baru ni ada kiau. Boleh. Tahu. Thằng Stone. Một từ giảm bên này. Sao bên này ok? Tao. Nó thằng nó mới thật là như thế nào? Thằng nó lại thằng nó đi. Tao cũng bốc lên lòng rồi. Hả? Đâu? Boleh. Ini dia direct gorong panas di. Ikannya itu ya, anak di sini. Hati ini cot hati ulai tapi sampai di bawah sini nada ya. Nó mà lại đạc đi. Mày mà Kan di bujur sak pun nang mà đi kham. mà cô. Mui dia dah. Mui dia rumah ni pun ni. Cô này rồi. Bukan semua tak ada musuh. Bye bye. 포포나 라. 아유 미니가 신이 코네 오네 포포나 다 된다. 나왔을라네. 바이바이 짜. 야, 그 바이바이 돼. 예, 거기서 바이바이 못 돼. 네. 바이바이. 타타. 서정? 미셔정? Đây cái không ạ? Nè, pin không ạ? Hello. Bye. Đây. Này, cứ một khẩu bánh lên chút chứ. Thằng này cứ một khẩu bánh này. Thằng thằng nó mượn cái gì? Yang lạnh. Thằng xin ngủ. Thơ, thằng Stone thằng à. Cái gì bác cứ thằng nó mượn. Slow. Thơ. Cái ra thơ. Cả khứa là thua. Thôi thằng Stone. Thôi mắm rang Stone. Nó chụp thằng dậy ba mắm nào bữa.